खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव दोंसे आंनो सुजुनाय फिथिखा खन्थाइखौ फरायनानै खोनासंहोनो आखायाव लादों। आंनि बे खन्थाइ फरायथिनायाव माबाफोर गोरोन्थि जालाङोब्ला गिबियावनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। खन्थाइनि मुंखौ दोनदों आं फागुननि जिलिर। बोथोरा दिनै फागुन, सोमलि मान्दारनि हांदां बिखायाव गोजा जारौ थैबादि जाहाबनाय मान्दार बिबारा थुफैदों। मिनिसोरां मिनिदों जाहाब जाहाबनो, थरथिंसे बिदैनि जिलिर नागिरदों सोरबा सैनायनि नोजोर गोग्लैगौबा खर' दैखांनानै नायहरखोमादों आन्दो आन्दो थाखुमा थाखुमायै। हाबाब माथो फागुननि बारजों बिलिर जानानै उरायहां उरायाहां गोसोआ दासान्दि माथो गोथै साम' खांख्ला बादि संख्ला जालांदोंसै। जिउनि थांखिजों माथो फागुननि दुंहाव सुखु गैयै बारासो नांफैहां। हाबाब आंनि गोसोनि बारि खनायावबो माथो गोजा जारौ मान्दार बिबारासो थुफिहां जाहाब जाहाबनो। हाय आं सोरबा सैनायनि अखाफोर गावदां मोखांखौ फागुन गोरबो बिलाइयाव सावगारि बोफ्लाङाखैथ' दा बे, जेराव आंनि गोसोआ मानोबा दिनै खंख्ला जादों आरो बे खंख्ला गोसोआ मानोबा दिनै हारसिंनो सोलेरनि अंगफोरखौ मोनफा मोनफा सोमावग्लुंदों। गावदां मोखांखौ लाहाखि सोमखे महराव गुस्लायहोदों। थारैनो दाहा नांदों आंहा दाहा, फागुननि रजेनि दाहा। बारसिउ अननाय बिदै थरथिंनि जिलिरफ्रा दिनै बारफा जुलिनि रादाबजों दैथायहरजादों खौरांपुरि हायेनसिम लामा नायनानै। सिबाय आं दिनै बेखि आंनि जिउनि आसखान्दा फेरलेबसे दाहा हांमानि अननाय बिदैनि जिलिर जानाय नङाथ', जेराव आंदि अराय सैथो फोथायसुला थार अनसायगिरि, आंदि रोङा जेबो लाखुमानो रजेनि सेरावदि गासै जिउनि गुमुर। बेनिखायनो फागुन रजे आंखौ दाहा दाहोसै दे, हांमा दाहोसै दे। आं सहाय हानाय नङा अनख' गोसोनि दान्दिसेल'नि फावथिना गेलेनायखौ। हास्थायसुला गोसोआ नांगौदि आंनो नोंनि जेब्लाबो थार जुगामि अननाय। एसेनोसै।